निज्लागुरि निजिरा इक' टुरिजियाम लावखार ओंखाम जाग्रा थावनिया बन्द जाबाय। रायजोनि दाब दाब लावखार ओंखाम जाग्रा जायगा आरो दावबायग्रा थावनिफोरखौ बन्द खालामनो फोसावनाय बादियै बिटिसि हालामाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि लावखार ओंखाम जाग्राफोरखौ बन्द खालामनो सरकारनि बिथोन मोननायनि उनाव चिरां जिल्ला खुंथायाबो सोलिफु कभिडनि थासारिखौ नोजोर होनानै जिल्लानि गासै लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ बन्द खालामनायनि बिथोन होनाय बादियै सान्तिपुर ओनसोलनि निज्लागुरि निजिरा इक' टुरिजियाम लावखार ओंखाम जाग्रा थावनियाबो बन्द फोसावबाय। जोङो थांनाय मोनायावसो जे गासै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि पिकनिक स्पटखौ बन्द खालामनायनि मोनसे SOP फैदों जों हठात मोनदों। दा बे बेलायाव जों बेखौनो बुंनो लुबैगोन जोङो गभर्नमेन्टनि नेमखौ जों मानिनानै सोलिनांगोन, मानो होनबा दायो कभिडनि थासारिया बारायगासिनो दं आरो अमनिक्रन। दा बेनिखायनो जोङो बे निजिरा इक' टुरिजिमनिफ्राय बेखौनो खावलायनो लुबैदों साफ्रोम बेयाव पिकनिक जानो फैनो साननाय बा जाफैनो नागिरनाय रायजो राजामोनखौ जे जोंना जे गभर्नमेन्टनि जेबायदि SOP होदों जों बेबायदिनो दिनैनिफ्राय जोंनि बे निजिरा इक' टुरिजिमखौ क्ल'ज खालामथ'नाय जाबाय आरो जेब्लानाखि गभर्नमेन्टआ खुलिनायनि जेबो अर्डार फैया बिसिम जों बेखौ बन्द खालामनाय जागोन। उनाव खुलिफिननायनि माबा फैयोबा खुलिफिनगोन। उनाव जुदि बोथोरा मोजां जायोब्ला थासारिफ्रा मोजां जायोब्ला खुलिफिननायखौ जोङो मिजिंथिगोन आरो। ओरैनोथ' खौरांखौ मोनाखै खोमा दिनै फैदों खोमाने गोबां मानसिफोर। दा मोनसे प्रब्लेम जादों, मोनायावसो खबर मोननाय हिसाबै जोंबो लेट मोनबाय माबाखौ इनफरमेसनखौ। दा गोबां फैदोंमोन, जोङो गोजान गोजाननिखौ एसे सिन्था खालामनानै जे बिथांमोना हरावनो ओंखारबोनाय, जोङो बिथांमोनखौ एकदम जोंनिफ्राय संनानै जानानै थांदो होननानै जोङो माबा खालामबाय आरो। थांनाय फैनायखौथ' बन्द खालामबाय, दखान सखानफ्राबो दखान सखान गासिबो बन्द जाजोब्बाय आरो दा बेखिनियानो। যেনেকৈ যোৱাকালি আমি খবৰ পালোঁ আসাম চৰকাৰৰ ফালে চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ যিটো খবৰ আহিল যে নতুন যিটো অমিক্ৰন আৰু কৰোনা ভাইৰাছৰ কাৰণে যে এতিয়া আমি চৰকাৰৰ নিয়ম নীতিটো আমি পালন কৰিবই লাগিব। সেই ক্ষেত্রে আমি যেতিয়ালৈকে চৰকাৰৰ নিয়মটো চেঞ্জ নহয়, যেতিয়ালৈকে আমাক অৰ্ডাৰ নহয়, তেতিয়ালৈকে আমাৰ যিটো পিকনিক স্পটটো নিজৰা ইক' টুৰিজিমটো তেতিয়ালৈকে ক্ল'জে থাকিব। হয়তো কালি আমি হঠাৎ সন্ধিয়াতেই খবৰ পালোঁ, তাৰপিছত আজি অলপ দূৰৰ পৰা অলপ মানুহ আহিল, সিহঁতক আমি খালি ৰান্ধাৰ পৰা খাবই পাৰ্মিশ্যন দিছোঁ। কালিৰ পৰা সম্পূৰ্ণ বন্ধ। কালিৰ পৰা সম্পূৰ্ণ বন্ধ হ'ব। যেতিয়ালৈকে আমাৰ নতুন SOP নাহিব তেতিয়ালৈকে কালিলৈ পৰা মানে সম্পূৰ্ণ বন্ধই থাকিব। দোকান চোকান চব বন্ধ হ'ব। দোকান এইবিলাক কমপ্লিটলি বন্ধ, আজিৰ পৰা দোকানসকল কমপ্লিটলি বন্ধ। পিছত যদি পৰিস্থিতি ভাল হয় তেতিয়া খুলিব। যদি পিছত যদি পৰিস্থিতিটো ভাল হয়, চৰকাৰৰ ফালৰ পৰা নীতি নিয়মটো যদি এনেকৈ আহে যে আমি খুলিবলৈ যদি পাওঁ বা এনেকুৱা সুবিধা হ'লে আমি আৰু আকৌ ষ্টাৰ্ট কৰিম।